हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटिउब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसिनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोथार बाथौ थानसालिनि सावगारिखौ लोगोसे मन्दिरखौ जाय बिथांमोना नुवाखै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानैब्लाबो लोगोसे गुबुन डिस्ट्रिक्टनि सुबुंफ्राबो जुदि नायनो लुबैदोंब्ला आंनि नैबे भिडिअआवनो नायलांनो हासिगोन। अन्नानै नोंथांमोना बयबो नायलायदो माबायदि लोगोसेनो जोंनि गंफ्रोमबो जिल्लानि बाथौ मन्दिरफ्रा समायना रमायनायै जानांसिगौ आरो हायोबा बियाबफ्रावबो मोजां लुना लानो हायोब्ला मोजांसिन। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव जाय बिथांमोना जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानैनो गावनि जिल्लानि मन्दिरखौ नुवाखै बिथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोसेनो साबस्क्राइबबो खालामदो आंनि चेनेलखौ आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। बेनोसै लोगोफोर, नायलांदो भिडिअखौ। नोंखौ